जोंना दिनै खाना दङ लोगोफोर बिहामजोफोरनि मोसानायनि बिहामजो हान्जानि जों गामिया मैगं सायगासिनो दङ मैगं सायदों देलायस्रि देलायस्रि गोजा थाइबें सायदों बेसे साफा साफा नुदों नै ओंखाम संग्राया बिसिबां गिदिर एरग्रा ओंख्रि एरग्रा अ नै लागासिनो नै बेदरा बेसेबा बुरजाखाहाय जोंना थिगसे जाखागोन अहा अहा होनलायदो आरो मोसा मोसा जाथारनोसै आरो जोङो गामलानै 40 केजि ना मोसानायनि खस्थ' मोननायनि जि जाख्रुबथारनोसै आरो जोंहा रेडि बानायजोबखाथारबाय बेफोरखौबो दैफोरखौ ओंखामाबो जि मोजां मोनखाबाय नै रेबेनो गोथांबो जाया गेफेबो जाया जा मोजां संनो रोंखायो रान्धुनिया ओइ नै दे रायलायदो लोगोफोर देखावलाबाय थाबाय एकदम बानलुबो देगासिनो सालादनि थाखाय ओइथिंजाय बेदर सिरि थिर रागा जोंनासो एवबाय दं नै रायलायाबो माथोबो होआ नोंखौसो भिडिअ लागोन नालाय नै बेदरा मोनबायानो नै जोंना होथारदों सासेया मस्ला होनाया आइ बिउटि मोजांसो नुदों उल्थासो साफायनो होलायबावो गावखौ साफायनांलानो बेदरा सारायनैखा नै ओइ र' मामि मेथाइ जागोन र' जागोन जागोन जा राजा मोन गोथाव थिगसे जाखा राजा जि गंखाबाय नायलाय भिडिअ बानायनायखाय दालाय जि गंथाबखाबाय दे दालिमि जादो गोथाव जादों दालिमि रानिया आखाइखौसो जाग्रोबाय माथो र' दा मोनफैथ'वाखै मा ओंखाम लायदो माबायावनो गैलायलायला बेना
ชื่อเรื่องน้ำอ่ะเรื่องน้ำพิออร์ซินอิสเซลgas lên này quá là con thật được đây bên ở Nam Thành ra cả đây khăm hay bên đây săn chị à săn chị không thể đi vào xưa ơi mưa sao con thấy đấy sao là chị thấy đâu chị mày rồi đi sao phải ăn mới sao đấy